हेलो रायजोफोर हेलो एसपी ब्लगनि नायगिरि नोंथांमोन हेलो एसपी ब्लग चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय जोबोद मोनसे बिराद स्पिड मेसेज नोंथांमोननि सेरावहाय आं शेयार खालामनो नाजादों आं जिहेतु दहाय मोनसे भिडिअ होदोंमोन कमिउनिटि पोस्टबो होदोंमोन मोनसे कमिउनिटि पोल भट पोल मोनसे होदों स' बेवहाय BPF BJP UPPL बिनिफ्रायहाय कंग्रेस एन्ड सोर बबेखौ सायख'यो नोंथांमोना थाबैनो 24 आवार्सनि गेजेराव बयबो गावबागावनि पार्टिखौ चॉइस खालामनानैहाय भटखौ थाबैनो हरदो 24 आवार्सनि गेजेराव नैबे भट पोला क्लोज जानो थांगासिनो दङ बेनिफ्राय माखासे कमिउनिटि पोस्ट फैदों बड'लेण्ड रादाब निउस चेनेलनिफ्राय आं नैबेनि माखासे कमेन्ट्सफोरखौहाय नोंथांमोननो आं फोरमायथिना होनो नागिरदों आरो लोगोसेनो लैहोर लैहोर बिथाङा दिनै मोनसे निउस मोनसे बिबुंथि लाबोदों जोंहा एक्स NDA आदा बिथांमोननि थाखाय आरो बिथां जोहोलावफोरनि थाखाय बिथांमोननि खोथाखौ दिनै मानो रायखाङाखै होननानै बिथाङा माखासे बिबुंथि होदों आरो जों बयबो मिथिगौ दिनै बिसायख'थिनि जोबोद मोनसे गुदुं दुंहाव थासारि जानानै फैदों आरो सब बिथिंनिफ्राय नोजोर होयोब्ला दिनै गावजों गावसो गुलाय गुजाय जानायखौ नुनो मोननायाबो नैबो सैथो आरो नैबेनि गेजेरावनो दिनै GSP निफ्रायहाय मोनफ्रोमबो लकसभा बियाबनिफ्राय जिहेतु जोंनि बिटिआर हालामाव मोननै खावसेया आलादा खावसेया दरं उदालगुरियाव खावसे गोलैयो अब्लाबो बेयावबो बिथांमोना फोसावदों सोरबा मार्डिखौ होगोन होननानै बुंदों बिनिफ्रायहाय क'क्राझार बियाबनिफ्राय बिथांमोना बिजाथि फोसावदों स' नैबे बेलायाव दिनै NDA एलायन्स जिहेतु क'क्राझार बियाबावहाय NDA एलायन्स आरो दरं उदालगुरियावबो NDA एलायन्सनि थ्रुयै UPPL दोराथ' जोंना डाइरेक्टलि माने सिटखौ हगारना होखाबाय BJPनो बेनिफ्रायहाय फिन आरोबाव GSPआव जितु एलायन्सआव दङ बिथांमोनाबो नाथाय बिजाथि फोसावनायखौ जों नुनो मोनदों आरो बेलाफारसेथिं क'क्राझाराव जोङो नोजोर होयोब्ला बेवहाय थोंजोङै कम्पिटिसन जागासिनो दङ मोनथाम दोलोजों नोंथांमोना मिथिनो हागोन BJP UPPL GSP आरो AGP एलायन्स मोनसे थाहैबाय जयन्त बसुमतारी बिथां आरो लोगोसेनो निर्दलीय माने इन्डिपेन्डेन्टलि हारसिंनो कन्टेस्ट खालामगासिनो दङ BPF दोलोआहाय खाम्फा बरगयारी बिथांखौ लानानै आरो बेलाफारसेथिं जोंहा कंग्रेसनिफ्राय दङ गर्जन मुसाहारि बिथां स' जोबोद इन्टारेस्टिं मोनसे कम्पिटिसन जागासिनो दङ स' दिनै जोङो मोनसे अनलाइन अपिनियन नागिरनो नाजादों स' नैबेयावनो नोंथांमोननि मदद नांगौ एसे नोंथांमोना हाजासे नैबे भट पलखौहाय शेयार खालामलाय बेनिफ्राय गावबा गावनि चइस मथे भटखौ हरबानो जाबाय थाबैनो स' नोंथांमोना आं स्ट्रेटअवे नैबे भट कमिउनिटि पस्टखौहाय बड'लेण्ड रादाबनिफ्राय फोसावदों स' बेवहाय लिरदों मा लकसभा बिसायख'थियाव बेरेखा दोलोनि जेबो गोहोम गैया होननानै सोर बुंदों जा मानगोनां CM प्रमद बर' बिथाङा बुंदों स' नोंथांमोना नैबे पस्टखौ दिन्थिनो नाजागोन बेनिफ्राय बेयाव माखासे कमेन्ट्स फैदों बेखौ फरायथिनानै होगोन आচ্ছা स' नैबे नोंथांमोना नुनो हाबाय स' नैबे बड'लेण्ड रादाबनि प्रफाइलाव फैबाय आङो फैनायनिफ्राय नैबेयाव नुबाय मा फार्स्टआवनो लकसभा बिसायख'थियाव मा लिरदों बावहाय बेरेखा दोलोनि जेबो गोहोम गैया CM प्रमद बर' बिथाङा लिरना हरदों ओमफ्राय बेयावनो गोबां मानसिफ्रा कमेन्ट्स होदों कमेन्ट्सखौ नायनायनि सिगां नोंथांमोननो मोनसे कमिउनिटि पस्टखौ देखायबावनि बेयाव होदों मा फैबाय थानाय बिसायख'थियाव NDA दोलोआ 70% भट मोनगोना रोखा जयन्त बसुमतारी बिथाङा बुंदों स' नैबेवहाय नोंथांमोननो फार्स्टनि पस्टखौ आं दिन्थिग्रोनि नैबेवहाय कमेन्ट जि हरदों स' बेवहाय गोबाङानो बायदिसिना कमेन्ट्स लिरना हरदों नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे नायदो नोंथांमोना इयाव लिरदों कामेस्वर नार्जारी बिथाङा लिरदों खौसे जादोलै बर' हारिखौ गावजों गाव बखिलायबाय थाब्ला जाला गुबुनासो ST नङाब्लाबो ST फोरमान बिलाइ लानानै बर' हारिखौ सैमा बुन्दा बायदि बाहायजागोनबो नङाब्ला होननानै बिथाङा लिरना हरदों बेनिफ्राय आरो लिरबावदों माखासेया सयआव लिरना हरदों गोमसार दैमारि 6699 गलालै मोनसेबो बिटिआर रेकर्डनि क्लजखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै 6 जन MLA थालायना 6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइज मा जाखो स' नै बिदिनो गोबाङानो बायदिसिना कमेन्ट्स हरदों स' नोंथांमोना आङो गासिखौ फरायजोबनानै होगोन स' मा लिरदों बेवहाय आं स्क्रिनशटखौ होना दोनगोन दे स्क्रिनाव नोंथांमोना नायबानो जाबाय माने पिक्चारा क्लियार जायाखै डाइरेक्ट लानायाव स' बेवहाय गोमसार दैमारि उनावहाय लिरना हरदों इउजार K7BD बिथाङा लिरना हरदों खौसे जादों सार रन्जन दैमारि सारखौबो बख'ना मोनसे सिट होदो होननानै बिथाङा फोरमायहरदों स' नैबेनि बागै जोङो मोनसे आलादा टपिक लानानै फैगोन रन्जन दैमारि सारखौथ' जों बयबो हास्थायदोंमोन बिटिआरनि चिफ हिसाबै जों बयबो लुबैयो आरो बिथाङा फैयोब्ला थारैनो जोंनि बर' हारिया माबा मोनसे आलादा पलिटिकेल सिनारियाव फैनो हानायमोन नाथाय बेयावबो गोबां जाहोन दङ जायनि जाहोनाव जों दिनै बिथांखौहाय नैबे जितु जोंनि सिमां बे आद्रा थानाय बायदि जानानै दङ आरो बेखौ लानानै जों मिथिगौ फारेव जाग्रा बा गुबुन गुबुन जोंनि बिटिआर हालामाव थानाय रायजो राजाफोरनि गेजेरावहाय जोङो खुलायै बुंजोबनो हानाय नङा स' नैबेफोरनि बागै गोबां बाथ्रा दङ स' बेखौ जोङो ससियेलि
एक्सप'ज खालामनो हानाया एसे गोब्राब नाथाय अब्लाबो आं नाजागोन बेनि गेजेरावनो नोंथांमोननो फोरमायनानै होगोन बेनिफ्राय लौसां गेमिं बिथांनि लिरहरदों नो बिटिआर थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड रिक्रुटमेन्ट नो भट होननानै बिथाङा फोरमायहरदों @मुसाहारि बिथाङा लिरदों गर्जन सारनोसो होगोन आं जिन्दाबाद नामा लिरना हरखो बिथाङा लिरहरदों ओमफ्राय गणेश बर' बिथाङा लिरदों BPF जिन्दाबाद SSB नार्जारि बिथाङा लिरना हरदों आलु होनना लिरना हरदों दानिया फैदो नोंथांमोननो नैबे जयन्त बसुमतारिनि जितु कमिउनिटि पस्ट फैदों बड'लेण्ड रादाब निउस चेनेलनिफ्रायहाय फैबाय थानाय बिसायख'थियावहाय NDA दोलोआ 70% भट मोनगोना रोखा जयन्त बसुमतारि स' बिथांनि पस्टआवबो गोबाङानो कमेन्ट्स हरदों SSB नार्जारि लिरना हरदों आखलानो मोजां नङाबा बेना थगायनाया थगाया देरहाया अके बड' मेम्स बिथाङा लिरना हरदों 70%ल' 100%आसो गैया बिदि लिरना हरदों बिनिफ्राय आरो थुनलाइस्रि बसुमतारि बिथाङा लिरना हरदों 70%आव जेनगोना रोखा जाबाय जयन्तआ होनना लिरना हरदों DN ब्लग्स बिथाङा लिरना हरदों हनै बर'आसो देरहागोन होननानै बिथाङा फोरमायहरदों बिनिफ्राय गयारि पिगेरि बिथाङा लिरना हरदों EVM मेसिनखौ बायखाबाय बेखायनो 70% मोनगोन होननानै बिथाङा फोरमायहरदों आरो बेनि पस्टआवनो सानै सुबुङा रिप्लाइ हरदों नैबे मा लाइफ OFNP क्रिएसन बिथाङा लिरदों गयदा मोननाय नोंसोर होनना लिरना हरदों ओमफ्राय सनजित बिथाङा लिरदों आद्रा थानाय 30%खौल' मोनगोन नों 70%आ नुहुरस' हायि गोजानावसो दं होनना बिथाङा फोरमायहरदों स' नै बेफोरबायदि नोंथांमोना स्क्रिनाव क्लियारलि होना दोनगोन बेनिफ्राय जोंहा माबाया लैहोर बिथाङा मा बिबुंथि होनाय बारग' जोंहा NDB बिथांमोननि फारसे आरो बिथांमोननि मोनसे निउस लानानै फैदों बिथाङा स' नोंथांमोना बेखौ दिन्थिनो नाजागोन बिथाङा मा बिबुंथि होनाय आरो जोङो बुंनांगोन दिनै बिसायख'थिनि सिगां गोबां माने रादाय खादोंमोन जोंहा दैदेनगिरि बिथांमोना दफाफोरखौ लानानैबो बुंदोंमोन जे सोमावसारनाया जागोन बे MP इलेक्सननि सिगां जुदि माखासे दफाफोरा मावफुंजायाब्ला जोङो थारैनो माने सोमावसारफिननाय हाबाफारिखौ लानो गोनां जागोन होननानै हुमखि होनाय बाथ्राफोरखौथ' जोङो गोबां खोनाबाय आरो आङो खनले जावले नैबे खोथाखौ फोरमायगासिनो दङ आरो लोगोसेनो एखमब्ला माने मोनसे ब्रेकिं निउस बायदि NDB बिथांमोननि जे प्रब्लेम जे जेंना बेखौ जोङो दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोनो नाथाय दिनै बिसायख'थिनि समावहाय बिथांमोननि माने फंसेबो खोथा बाथ्रा बुंनायखौ जों खोनानो मोनाखै आरो लोगोसेनो सम बिथांमोनखौहाय गोबां बायदिसिना दोलोफोरावहाय जयनिं हाबाफारि लासावनाय सारेन्डार जानाय बायदिसिनाखौ जोङो नुबाय थानो मोनदों नाथाय बिथांमोननि सलिउसन जितु रिहेबिलिटेसननि जानांगौ खामानि बेफोरखौहाय दिनैसिम माने मोनसे आद्रा सिमां बायदि जानानै दोननाय बायदि नुनो मोनदों स' बेफोरखौ नोजोर होनानै लैहोर बिथाङा मा फोरमायखो नैबेखौ नोंथांमोननो ससे दिन्थिनो नाजानि बिनिफ्राय GSP दोलोनिफ्राय सोरखो फोसावखो बेखौबो नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ स' नोंथांमोना भिडिअ जोबजासिम थाबानो जाबाय खालामनानै मा फेमिलिफोरखौहाय आयं मादैमोनखौ दिनै बिथांमोनखौ जोङो निउसनि गेजेरजों उथ्रिसारनायखौ जों नुदों जे नोंथाङा दासिमबो मानो रिटेस्टखौ होआखै दा बेखायनो बेनो मोनसे प्रमान आरो बेनो मोनसे मेसेज रायजो राजानिसिम दे फैबाय थानाय समावहाय जुदि UPPL आरोबाव पावाराव फैफिनबावोबा रायजो राजाखौ आरो बे PDC खौ धंस खालामजोबगोन नंखायनो जिहेतु हाग्रामा महिलारि सारा जोंना मावग्रा सरकार बेखायनो जों आं खावलायदों जे फैबाय थानाय दिनाव प्रमद बर'नि गोदै बाथ्राखौहाय जोङो जाहाथे बुजिनानै जे बिथाङा जे सासे खुगाजोंल' मावग्रा व्यक्ति बेखौ जोङो रायजो राजाया बुजिलायनानै सांग्रां जानाया गाहाम आरो जोङो हाग्रामा महिलारि सारखौ जाहाथे जोङो सरकाराव लाबोफिननो हायो मानोना हाग्रामा महिलारि सारा जाहैबाय जोंनि BDC नि रायजो राजानि थाखाय सानग्रा व्यक्ति जोंनि BDC नि जौगानायनि थाखाय सानग्रा व्यक्ति प्रमद बर' बायदि नङा जाय व्यक्तिया दिनै NDA आदामोन जाय एकर्ड खालामदों जोङो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों 3-4 बोसोर सिगांनिफ्रायनो जे एकर्ड जानायनि उनावबो दिनैसिमबो मानो NDA जेलाव दङ हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन बै समावहाय प्रमद बर'आ बडलेण्ड आन्दोलनखौ दिल्लीयाव फाननानै फैबाय होननानै बुंदोंमोन दासिमबो हाग्रामा महिलारि सारा बुङो जे प्रमद बर' हाथाव BDC बासाव दा हाग्रामा महिलारि सारा बेखौ मा ओंथि फोरमायदों जे प्रमद बर'आ दासिमबो NDA खौ जेलनिफ्राय बख'वाखै प्रमद बर'आ दासिमबो रिहेबिलिटेसन होआखै प्रमद बर'आ दासिमबो बुंनाय बायदि NDA खौ डिफेन्स बा आर्मि साख्रियाव हरनायनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय दासिमबो सासेबो NDA आदामोनखौ जों साख्रि मोननाय नुवाखै नंखायनो जों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा आरो रायजो राजाफ्रा थियारि जागासिनो दङ जे प्रमद बर' हाथाव BDC बासाव जे हाग्रामा सारनि स्ल'गान बेखौ जोङो थारैनो जाहोनो थाखाय जों थियारि जागासिनो दङ आरो आं खावलायदों जे प्रमद बर' आरो UPPL नि जाय सोद्रोमाफोर दङ नोंथांमोना गोसोआव एसे अननाय दङब्ला बै जाय मार्टियार फेमिलि आदामोन दङ बिसोरनि आयंमोननि जे मेगननिफ्राय मोदै गगासिनो दङ बेखौ नोंथांमोना फुगारनांगौ आरो फुगारनानै नोंथांमोना साख्रि होनांगौ रिहेबिलिटेसन होनांगौ NDA आदामोनखौ जेलनिफ्राय बख'नांगौ मानो होनबा बै व्यक्ति जाय गावनि फिसालाखौ NDA हरदोंमोन
हारिनि थाखाय खामानि मावहैदों हारिनि थाखाय संग्राम खालामहैदों होनना नाथाय दिनै बिथांमोना न'आव फैफिनबाय साख्रि मोनाखै आरो बांसिन दुखु खस्थ'जोंसो दङ ओंखायनो आं खावलायबाय फैबाय थानाय समावहाय जाहाथे जोंनि रायजो राजाया प्रमद बर'खौ बे बिटिसिनि पावारनिफ्राय बा सरकारनिफ्राय बोखारो आरो BPF राजनितिक दलखौ आरोबाव जौगानायनि खामानि मावनो थाखाय सरकारनाव लाबोयो। नोंथांमोना रायजो नोंथांमोना नुबाय लैहोर लैहोर बिथाङा मा बिबुंथि लाबोनायमोन आरो बेजों लोगोसे GSP दोलोआ माखासे बिजाथि फोसावदों गावसिनि पार्टिनिफ्राय जिहेतु बिथांमोना NDA आव दंमोन अब्लाबो बिथांमोना हरखाबै बेफोरबायदि केन्डिडेट फोसावनाया जोबोद मोनसे सोमोनांथाव बाथ्रा आरो जों बेखौ जों मिथिना लानाया गाहाम आरो बिथांमोना सोरबायदि केन्डिडेटखौहाय मोननै लकसभा बियाबाव फोसावदों स' नैबे केन्डिडेटखौ जोङो मिथिना लानि आरो बेनि उनावहाय बेनि बागै नोंथांमोना मा सानो नैबेखौ कमेन्ट्स खालामना फोरमायबानो जाबाय आरो लोगोसेनो नोंथांमोननि जितु भट पल नैबे गोबां मार्जिनावहाय नोंथांमोना भट होबाय आरो बेजों लोगोसे आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनायनि गेजेरजोंनो थाबैनो नैबे भिडिअआव थांनानैहाय कमिउनिटि पस्टखौ चेक इन खालामनानै थाबैनो नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै जोंखौ एनालाइसिस खालामनो थाखाय मदद होगोन आं आसा खालामबाय। एक और प्रमोशन देखना तेरा भाई कंपनी का CEO बन के दिखाएगा। রাজবংশী আৰু সুৰজ সরকার আমি যোগেশ্বৰ কলিতাই ঐক্যবদ্ধ হয়েছো কিন্তু এইখিনিতে শেষ কথা নহয় আমি এই নির্বাচনটো যেহেতু সংগ্রামৰ আন এটা অংশ বুলি ভাবি লওঁ সেই হেতুকে আকৌ BTCৰ বিভিন্ন জাতীয় জনগোষ্ঠীয় সংগঠনক ঐক্যবদ্ধ কৰি লৈ আমি ফাইনেল সিদ্ধান্তত উপনীত হ'ম কিন্তু জোনদাসে যেনেকে নিজকে ৰাতিটোৰ ভিতৰত ৩-৪জন মানুহক কেণ্ডিডেট সভাপতি সম্পাদক বনাই লৈ তেওঁ যেনেকে প্ৰাৰ্থী প্ৰক্ষেপ কৰিছে এইটো নিশ্চয় আহি থকা লোকসভা নিৰ্বাচনত অবৰ সুৰক্ষা সমিতি অসমৰ স্থিতি সম্পৰ্কে বিভিন্ন সময়ত আপোনালোকে আমাক প্ৰশ্ন কৰি আহিছে আৰু সেইকাৰণে আজি আমি আপোনালোকক আমন্ত্ৰণ কৰিছোঁ আৰু এইখিনিতে আমি অতি স্পষ্টভাৱে জনাওঁ যে দৰং ওদালগুৰিত আমাৰ অবৰ সুৰক্ষা সমিতিৰ এজন প্ৰাৰ্থী থাকিব তেওঁ হ'ল দানিয়েল মাৰ্ডি তেওঁক আমি অবৰ সুৰক্ষা সমিতিয়ে প্ৰাৰ্থী হিচাপে আগবঢ়াইছোঁ তেওঁ আমাৰ সংগ্ৰামৰ লগত জড়িত উঠি অহা যুৱক আৰু আদিবাসীসকলক বিজেপি চৰকাৰে কৰি অহা প্ৰতিবাদত নিশ্চয় অবড়ো ৰাইজে তেওঁক ভোট দি জয়যুক্ত কৰিব। 2 নম্বৰতে হ'ল আমাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত ইতিমধ্যে বিভিন্ন মহলত প্ৰচাৰ হৈ আছে যে জোনদাসক কোনোবাই প্ৰক্ষেপ কৰিছে কিন্তু অবড়ো সুৰক্ষা সমিতি আজিলৈ প্ৰাৰ্থী সম্পৰ্কে আমি চূড়ান্ত সিদ্ধান্তত উপনীত হোৱা নাছিলোঁ। ইতিমধ্যে আমাৰ হাতত কেইবাজনো আবেদন আহি পৰিছে তেওঁলোক হ'ল আমাৰ গুঞ্জন মেধি প্ৰসেনজিৎ মেধি গুঞ্জন মোদাহী হীৰালাল বৰা আৰু সুজন দাস এই 4জনে আমাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত প্ৰাৰ্থিত্ব বিচাৰিছে ইয়াৰে যিকোনো এজনক আমি প্ৰাৰ্থী হিচাপে আগবঢ়াম। আজিও আমি মানে ফাইনেল সিদ্ধান্তত উপনীত হোৱা নাই এইকাৰণে যে আমাৰ ইতিমধ্যে আপোনালোকে গম পাইছে যে আমাৰ অবড়ো সুৰক্ষা সমিতিৰ যিটো ডিভিজন হৈ আছিল ভাগ হৈ আছিল মাধৱ ৰাজবংশী আৰু ললিত হেমব্ৰম গোট আমি দুইটা ফৈদে আজিৰ তাৰিখত ঐক্যবদ্ধ হৈছোঁ আৰু আমি উমৈহতীয়াভাৱে আমি এই দৰং ওদালগুৰি প্লাছ আমাৰ কোকৰাঝাৰ প্ৰাৰ্থী প্ৰক্ষেপ কৰিব কাৰণে সাজু হৈছোঁ। আমি হোলীটো মঙলবাৰে আবেলি বা বুধবাৰে আপোনালোকক কোকৰাঝাৰটো আমি ডিটেইলছটো জনাব পাৰিম কিন্তু এইটো প্ৰায় আমাৰ ফাইনেল হৈছে যিহেতু ইয়াত আমাৰ পৰা বেলেগে সমৰ্থন বিচৰা নাই। स' दरं उदालगुरि बियाबनिफ्राय GSP दोलोनिफ्राय दानियेल मार्डि बिथांखौहाय फसंनाय जागोन होननानै बिथांमोना फोसावबाय आरो क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय 7 बिजाथिफोरा माने नमिनेशन माने 7 बिजाथिफोरा आवेदन होदों जाहैदों माने बिथांमोनाहाय केन्डिडेट महरैहाय एग्जामखौ हरदों दा सोरखौ गनायो बिथांमोना दोलोनिफ्रायहाय मोनसे सिद्धांत लागोन स' बेखौ जोङो उननि समाव मिथिगोन स' दानिया नोंथांमोननो नैबे भट पलनि जितु कमिउनिटि पस्ट होदोंमोन आङो बेसेबां पार्सेन्टेज सोर मा मोनखो नैबेखौ होनो थांगासिनो दङ जोबोद इन्टारेस्टिं गोबाङानो भट होदों स' नैबे अराउन्ड 24 आवार्स सोलिगोन नैबे भट पला स' नोंथांमोना थाबैनो जुदि नैबे कमिउनिटि पस्टखौहाय नुसनाखैब्ला नोंथांमोना नायनो हागोन चेक इन खालामनो हागोन आंनि प्रफाइलाव थांनानैहाय कमिउनिटि पस्टआव नायोबा नैबेखौ नुनो मोनगोन स' नोंथांमोननो आं दिन्थिना होनि अके स' ओभारअल नैबेवहाय BPFआ स्कर खालामगासिनो दङ 81% आरो लोगोसेनो UPPL पार्टिनिफ्रायहाय 8% BJPनिफ्राय 2% स' ओभारअल जोङो NDA हिसाबै हमोब्ला UPPL आरो BJPखौ 10% बिथांमोना दा नैबेवहाय भट स्कर खालामनो हादों आरो लोगोसेनो कंग्रेसनिफ्रायहाय 9% होल्ड खालामदों स' जोबोद मोजां मोनसे भट पल जागासिनो दङ स' नोंथांमोना थाबैनो कमिउनिटि पस्टआव थांनानैहाय बेखौ चेक इन खालामनानै जुदि भट होथ'वाखैब्ला बेयाव होबानो जाबाय एन्ड जाहाथे जों नैबेखौ मोजाङै थाबैनो एनालाइसिस खालामनानै नोंथांमोननो मोनसे रिपर्ट लाबोनानै होनो हायो
स' अभारअल दा 187 भट्स फैदों एन्ड स' गोबां सम दंबावो स' नोंथांमोना भट खालामहरदो स' बिदिब्ला लोगो मोनसे नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ एन्ड नैबे कमिउनिटि पस्टआव जि होनाय भट पल स' नैबेखौ नोंथांमोना चेकिं खालामनो दाबाव बेनिफ्राय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय